जों दाख्लै बिसिगआव बोसोरनि 19 तारिख जानुवारि 2025 10 तारिखआव जों आरो बायजोल बारिगआव जों देबरमा बसंदंनि कायसा मालाय लायमानि पान्डा जों फैना थांदों आ मालाय लायमाबो आबनि उद्देश्य हंखाय जों दफा कतर अबसंग कतर हायबानो जों वाइसाबानो जों निजरान बिसिङाव सिलेमाबो कुरै साइमा लेमाबो कुरै जों कुरुं कुरुं दफाराव खदाराव मिलिलायो बुथुमलायो जोंनि बिसिङाव जोंनि बसंनि बिसिङाव दाबो गभर्नर रंखा आगे चिफ मिनिस्टार जाखा मिनिस्टारबो दङ दाबो दङ आगे बुंनो थांखा अफिसारबो गाहाम गाहाम कदर पजिशनाव अफिसार थाइजाक दङ खायबो दङ ओमफ्राय फियाबा जों जोंनि बिसिङाव सिलेमाबो कुरै साइमा लेमाबो कुरै आवाम बागै जों कग्रक जाबजागिया गाहाम हाया जों गाहाम जोंनि देबरमा कमिउनिटि गाहाम होननानै जतन हारै दङ जतन अरम मकल गायहरै दङ फियाबा जों गाहाम होननानै बागै जतन मुसुं जतन खादुं लायो फियाबा जों गाहाम होननानै बागै कक साब्लाय कक बाक्साङै कक थानसाङै जों आवलायो ओंखाय जों बेखलायाव गाहाम होनलायो दाबो जोंनि समाजाव दाबो जोंनि स्राइड दङ जोंनि नेक्स्ट जेनेरेसन दङ बरबो गाहाम लामाव हामनानै बागै गाहाम लामाव हिमनानै गाहामनो सायमनानै गाहामगाय सिमनानै बागैबो जों खादुं लायो आवम बागैनो जों दाबो दीर्घदिन जों खायजागैया थिनो दङ फियाबा दाबो जों बुसखाङाव ओंखाय जों मासुलायखा जत देबरमा बसंनि सिकुरुं सायमानाय रक सुइनाय रक बरक बरंनि बोखानि ककनो सालायनानै कक सालायनानै जाबलायनानै दफाना नायथुलिनानै बागै अब पलिटिकल संस्था बया राजनीति बया और धर्म बया धर्मनि उर्देव राजनीति उर्देव ता होमबा धर्म जान जा खालायनाय राजनीति जान जा खालायनाय राजनीति खालायनायाव गाहामबाय खालाय दङ दफान बाय सामुंतां दङ बर खालाय दङ बनो सामोसु बनो जों बरं खालाय अनार खालाय बनो रेसपेक्ट दिव फेवा जों दफारक जों सिनाय रक सायमानाय रक जों कक जाबलाय खाय बाक्साखै थांसाखै आबताम नाय थांनाय टाइम बुसङाव आव मोजां नायनाय जों मासुलायनो आव जोंनि पान्डन जों फैना थांदों बुसखां सालुबो जों आब टाइम नायखांना बागै जों जतन सहयोगिता सानो जोंनि बसंनि बर रंनि जत शुभाकांक्षी जरा हामजांनाय रक आव दफानो बरब थानि बुंनि साजेशन बुंनि कुनु प्रस्ताव दंखाय जों आबो जों वेलकाम जादों 19 तारिखआव जों जतन लामसगो देबरमा बसं जत दफारंनो फाइनानि बागै जों आरो गथुमलायनाय बायजालबारियाव 19 तारिखआव 10टा समायाव आरो बरम गोनां जों आरो जों कयखा जोंनि गभर्नर जिष्णु देबबर्मा बनो फाइनानि बागै बाव फायानो जों बिश्वास खायो आरो जे गोजाम चिफ मिनिस्टार थांनाय र जे पहिला डक्टर नाय तीन त्रिपुरा हावो पहिला इन्जिनियर नाय त्रिपुरा हावो पहिला एडभोकेटिंग नाय त्रिपुरा हावो पहिला जुडिशियल मेजिस्ट्रेटिंग नाय त्रिपुरा हावो तै पहिला आमतिखलाय गोबांमा संस्था रग उंनाय र ताबुक तंनाय रब ताबुक जे पोजिशन तन आईएएस अफिसार तनाय आईपीएस अफिसार तनाय बावनो जों आदिनो बरम खायलायनाय आदिनो जों जत आजागाव फायनाय थांनाय जों जत आजागाव थांसाखलाय कक बाक्सा खु बाक्साखलाय जों आदिनो जों मालाय लेमानि पान्डव जों बुथुमलायनाय गुबुन बसंनि तो तंनाय 35 दङ 40 दङ इयाव बाहायरो थांबाय क्या देबरमा बसंनि खाखायो ताबनो बुइला तामन बागै लेमानि क्लाइका हांकाय देबरमा बसंत बसंग कत हांकाय जों वानसुगो अबसं जतन बागैनो काहाम सामदां दङ होननाय जों खाकुवार खा कतरखाय जों वानसुलाय दंलायो हांकाय हायपानाव जों आसुबाय ताबक जों वासुका आसुबाय जों दंनाय जायाखौ जों तैसा आवताव काहामना नङसुं ताबक नायथुंना नङसुं कामागनि जों जुलाबो जतन हारै दङ जों काहामखाय हिंका हांकाय बुजुं लामा हिमचाक्तिसाङ हांकाय जत दफायनो काहाम दं काहामनो जों ना नांगौ हामियाना जों खिना नांगौ ओमफ्राय दाबरम दे आलगा बसंनि दङ बरंनि जत काहाम आबो जों ना हानाय जों रेसपेक्ट खायो अनार खायो बरम खायो जोंनि काहामनो बरं ना हानाय आमले आदान प्रदान लायनाय जों बुसखाङो काहामबागै जों काहामनि बागै जों दफानि काहामनि बागै कारण बुसखाङो ताबुरम दे मॉडर्न जुग आईटी बेलाय काहामगो दङ आर्टिफिशियल इंटेलिजेंस दङ आरो विभिन्न बाबा सोसाइटिनि सेक्शन रक ताबुरम दे जराय रक खनाय रक आउटलाइन मान पसिबिलिटी दङ काबो जाते इनि आंनानि बागै जों बरनो काहाम गाय तुदुनानि बागै जि रेसपॉन्सिबिलिटी दङ काहामबागै जों मासुलायखा ताबो अजराव जों प्लेटफर्मआव जों नावैनो काहामखै जों बुसङ आवथानानै जों मासुलायो আচ্ছা ক্ষত্রিয় সমাজ বাই তাহলে যেগুলো অবশ্য বহাই ফেলাই ক্ষত্রিয় সমাজটা বরংনি ব্যাপার আপনি ছাইনিয়া সুখাই আব বড় যারা খাইনে বড় जों दिउ रेसपेक्ट दिउ अनार दिउ बरक खाइदोंबो काहामबाय दफान बाय काहाम खाके काहाम उन्थु जों देबरमा बस खत्रिय समाज हंगाय ता देबरमा सिमिया आरो आलगा दफा दंफामोन गाय
जोंथ' आरो जों आजागाव तिबन उइकुन कमेन्ट्स खैया जों देबरमा हांकाय देबरमा बसंर देबरमा होननाय जे कमिउनिटि दंलाय जों बिसिबा गाहाम कैसे थांनानै लाइसमायनानै जाय माने मालायले माने सिंले माने आपाननो एसे जों Sir, ni kutu ke development mata jel semai problem tu nak kutu mungkin malam ni. Saya kasi sung nung sakaja unis do bawa de broma pasung utang ngai देबरमा बसं तो रामसुन तुमने त्रिपुरी कम्युनिटी हिंस जात दङ त्रिपुरी कम्युनिटी बिसिङ देबरमा तो मेजोरिटी न जों त्रिपुरानि हानि बरखे त्रिपुरी नि न देबरमा उजै टाइटल जंगमनि के ताबरम दे आरो आबो त्रिपुरी बोलते देबरमा बोलते आमो तो देबरमा तो आमो बसं आगे होदे कत गेसुं आबो त्रिपुरी न त्रिपुरानि त्रिपुरासर गे त्रिपुरी न न आबो ट्राइब खबजगु के आबो नों साना थाङाखै ताबरम त्रिपुरी कम्युनिटी बिसिङ त्रिपुरी सिजाक दफाबो दङ गाय देबरमा उसिजाक दङ गायजों देबरमा बसं होयो संलाय सालाय Saya tang tak sedora mo de broma fan no kero kasi yang iba आबो तो रम पलिटिकली सुंनाय जों आबो एडमिनिस्ट्रेटिभ सुंनाय अलरा बसं आबो तुइ कक सालायनाय एडमिनिस्ट्रेटिभ पेपार आबो जों कक सालायनाय हानम जागा थाइ मोजां बाइजलबारि 19 तारिख खुवाय फुंनि 10 ओ जे ताबो जे मानाय पालाम के बिसि नङै थांसिनाय ताकलानि सिगां जों आमखेन खाथुंलायो बिसावा जों पाथे मालाय लेसिनाय प्रति बोसोराव Sir, development apa song juga ngapus ngomong malam pandang ngatang tong ni. Actually, omun अबने नाहारम हंकाय दफानि काहामनि बागै राज्यनि काहामनि बागै देशनि काहामनि बागै जों जदि काहाम कन्ट्रिबिउट खांकाय फेमिलि वनु खुङो बसाबोते जदि काहाम खांकाय आनु खुंसुं सजानो जों जदि बसं कतर जों जदि काहाम खांकाय अथवा हा बेट खैनाय बनो इनभाइट खैनाय बत जों नन पलिटिकल नन रिलिजियस जों जातले इनभाइट खैनाय Sata kisah baksa Tripura House. नाय जों देबरमा बसं रक आगिफनो बरंनि वानसुमाखै कतर कुवार बुखा कुवार नाहरमौ कुवार जों बुखा गुफुर खैनो जों वासुलाय उसा सुमय आं बागिनो जों ताबुरम दिस बाक्सा साक तुंलायखा सिलिया साइमालिया बरं जों वेलकाम जानो बरं फैथौ जिनो दफाव जिनो बसंग कक सालायथों आदान प्रदान जों जिनि ना खसि नुखुं दङ नगनि परिचय जों दि व्यक्तिगत परिचय जों खिमाया देबलमान जों खिमाया तानिबो खिमाया देबलमान सियुनो हंखाय चाबतो जिनि आइडेन्टिटी दंतो ताबुरम दे बररा साकसाना आइडेन्टिटी साकसाना सिनिमुं रिनानि रिया आबो बिनि व्यक्तिगत ब्यापार आजाखौ जों